बोरै मारै नायोब्रा हेलौ सोरबाफोर दङबा कमेन्ट होदो कोई है तो कमेंट करिए प्लीज जिसको सब्सक्राइब करना है कमेंट करो मैं सब्सक्राइब कर दूंगा सोरनि चेनेल सब्सक्राइब खालामनांगौ कमेन्ट खालाम कमेन्ट थैंक यू फॉर लाइक मी माय लाइफ नेटवर्कखौनो मोना आंना दैयानो थालांगोन आं दैयानो थालांगोन दै गुदुं दङ गोसोखांना नायबाय थादो लाइकखौ शेयार खालामो माबायदि शेयार खालामो
हाग्राखौ जोङो होखाया दिनै हाबफिनगोन दिनै बे इलेकसन खालामगोन गाबोन हाबफिनगोन गाबोन इलेकसन खालामगोन जुदिहे हा गैथारब्ला प्रमान पत्र होयोब्ला जोंहा रोजा रोजा हेक्टर हा दंखायो बेवहाय जोङो फरेस्टखौ प्रटेक्सन होनानै बिथांमोननि डिउटि ग्राउन्ड बिथांमोनखौ माबायदि बिथा लानांगौ बेनि राहाखौ जों लागोन बेक्सना जिल्ला होननानैल' नङा जायगा 2010 मायथाइनि उनावहाय हाग्रायाव गोदानै हाग्रा दानफिनदों गाव गावनि हाखौ फाननानै गाव गावनि थाखासेयाव बिथांमोनजों बिटिआर होननानै बुङोब्ला फ्राय ओनसोलखौनो बिपिएफनि समनिफ्राय हाग्रा दाननानै हाखौ दखल खालामबोखादों आरो दिनैनि दिनाव बिपिएफनि थुलुंगानायावनो जोंनि सरकारनि बेरेखायै मोनसे थुनजुलायनानै सरकारखौ माने इनस्टेबल खालामनायनि थांखिजों बिपिएफआ गावसोरनो हाग्रा दानगासिनो दङ बुंनो थाङोब्ला मोनसे खोथाखौ रोखा बुंनांगोन बिथां जोंनि बड'लेण्ड हालामनिनो बिपिएफ दोलोनि नेहाथारि